दिनै 29 आगस्ट खालारनि रादाबाव नोंथांमोन बयखौबो बरायबाय। अन्नानै हादरनि रादाब चेनेलखौ लाइक आरो साबस्क्राइब खालामना हो। दानिया फैदो दिनैनि रादाबनि हेडलाइन्सआव। सेथियाव, बड'लेण्डआव UPPL आरो BJPनि गोरोबथाया गोख्रै गोब्राब जाबोगासिनो दं। बेनि फिथाय महरै MCLA रेवरेवा नार्जिहारीआ बड'लेण्ड टेरिटरियेल रिजननि मावफुं सोद्रोमानि मासिखौ खोमानो गोनां जाबाय। BTCनि गाहाय मावफुं सोद्रोमा आरो UPPL दोलोनि गाहाय प्रमद बर'नि प्रस्ताब बायदियै राजभवनाव रायजो बेंगिरि सेक्रेटारियेटनि कमिशनार नेहाथारि मीनाक्षी सुन्दरमआ बिटिआरनि गाहाय नेहाथारि रेवरेवा नार्जिहारीनि मावफुं सोद्रोमानि मासिखौ बोखारनो बिथोन होदों। रेवरेवा नार्जिहारीआ BTCनि दारिमिन आरो फालांगि आयेननि बोथोर बिगियान बिफाननिबो सासे मावफुं सोद्रोमामोन। BJP MCLAआ बावैसो सिगां UPPLनि हेंथायै मोनसे सुबुं गमायाव दान्थे-बिदान्थे गोनां बिबुंथि होदोंमोन, जायनि जाहोनाव बिथाङा मावफुं सोद्रोमानि मासिखौ खोमानो गोनां जाबाय। क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरियाव जानाय BJPनि जयनिं हाबाफारियाव बाहागो लानानै रेवरेवा नार्जारिया प्रमद बर'खौ गोख्रों रावजों सोंखारिनानै बुंदोंमोन दि प्रमद बर'आ जेबो खामानि गैया, बिथाङा गावनो जेबो मावाखै आरो मावफुं सोद्रोमाफोरनोबो खामानि होआ। मख'नो गोनांदि बिटिआरआव BJPआ UPPLजों गोरोबथायाव दं। बे मोन्नैबो दोलोआ गोरोबलायनानै BTCखौ खुंगासिनो दं। ल'कसभा बिसायख'थियावबो BJPआ क'क्राझारनि मासिखौ UPPLनो हगारना होदोंमोन। नाथाय बे खेबाव BJPआ फैबाय थानाय बिटिआर काउन्सिल बिसायख'थियाव हारसिङैनो बाहागो लानो थिरांथाखौ रायजो राजानि सिगाङाव फोसावदों। बेनि उनाव दा बड'लेण्डआव UPPL आरो BJPनि दैदेननायनि गेजेराव बांलांनाय जानथायजों समान-समान राजखान्थियारि गाग्लोबनाय आरो फिन गाग्लोबनायफोरा सोलिबाय थागासिनो दं। मोनसे थाखोआ बर' सुबुंफोरनि मोजांनि थाखाय BPF आरो UPPLखौ खौसेथि बिसायख'थि गेलेनो खावलायदों। बेबादि थासारियाव प्रमद बर'आ BJP आरो BJPनि MCLAनि हेंथायै लानाय बे आगाना गोबां फिनजाथाय सोमजिहोदों। नैथियाव, बेरेखा दोलो ऐक्य मन्चआ गिबि मन्थ्रि हिमन्त बिस्व शर्माखौ हारियारि बिबुंथि होनानै समाजाव बिस गोसारहोनो नाजानायनि अजद होदों। खालि बे अजदल' नङा, बेरेखा हान्जा खौसेथि फ'रामाबो बुधबारखालि दिसपुर पुलिस थानायाव गिबि मन्थ्रि हिमन्त बिस्व शर्मानि बेरेखायै FIR होदों। बेरेखा दोलो ऐक्य मन्चनि बाहागोआरि दोलोफोरा जाबाय नेशनेल कंग्रेस, असम जातीय परिषद, नेशनेल पार्टी आसाम, पिपुल्स पार्टी, आसाम तृणमूल कांग्रेस, FLC, CPI, CPIM, शिवसेना, राष्ट्रीय जनता दल आसामजों लोगोसे गोबां गुबुन दोलोनि दैदेनगिरिफोरा जयै होनाय FIRआव रायजोनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिस्व शर्माया धोरोम आरो हारिनि मुङाव गुबुन गुबुन हान्जाफोरनि गेजेराव सुथुर बांहोनो नाजादों। FIRआव बेखौबो मख'नाय जादों दि दिहिं जाथायनि बेरेखायै गासै आसामाव खुद्रिसारनाया जादों। बे जाथायनि खाबु लानानै गिबि मन्थ्रिया मोनसे थि हारिखौ नोजोर होनानै हारियारि बिस गोसारहोनो नाजादों, जायनि जाहोनाव रायजोआव गोजोन गैयै आबहावा सोमजिदों। बेरेखा दोलो ऐक्य मन्चआ बेखौबो अजद दैखांदों दि शिबसागराव धोरोमारि बाङाइ अनजिमानि मोनसे थाखोखौ BJP मावथिफोरा गाग्लोबदोंमोन। बेरेखा ऐक्य मन्चआ बेखौबो अजद होदों दि मोनसे थि हारिखौ नोजोर होनानै थुलुंगा होग्रा बिबुंथि होनायनि जारिमिन दं। बोसोरसे सिगाङाव डक्टर हिमन्त बिस्व शर्माया सुबुंफोरखौ गुवाहाटीनिफ्राय मोनसे थि हारिनि सुबुंफोरखौ होखारनो थाखाय खावलायदोंमोन। धोरोमारि बाङाइ सुबुं अनजिमानि बेरेखायै गावनि दावहाखौ सोलिहोबाय थानानै दायनिगिरि 2024 मायथाइयाव हारियारि इसाराजों सासे खौरांगिरि शाह आलमखौ थांखिनानै बुंदोंमोन। बावैसो जालांनाय पार्टीनि मेलाव बिथाङा गावखौनो मासे फाग्ला सैमा होनना दाबि खालामदोंमोन। बेनिफ्राय बिथांनि दावहाबादि आखुखौ हमदांनो हायो। जुदि बेबादि सुबुंखौ थाबैनो खानाय आरो हमथानाय जाया, अब्ला बियो गावनि राजखान्थियारि मुलाम्फानि थाखाय रायजोआव जायखिजाया जिंगा सिहोनो हानाय थासारि सोमजिहोनो हागौ। बेनिखायनो दायनिगिरि सुबुं आरो बिनि लोगो फावफान्दायगिरिफोरनि बेरेखायै भारतारि आयेन खान्थि 2023 नि धारा 61, 196 आरो 35 नि सिङाव मोनसे केस रेजिस्टार खालामनानै नायबिजिरनो खावलायदों बेरेखा दोलो ऐक्य मन्चआ। थामथियाव, लामानि गिख्रंथाव जाब्रबथायाव साथाम भारतारि रौनिया हान्जानि जवानफोरा जिउ गोमायो आरो 4 गोब्राबै जोखोम जायो। बे जाथाया मंगलबारखालि अरुणाचल प्रदेशनि सुबनसिरि जिल्लायाव भारत-चीन सिमायाव थाफियाव जादोंमोन। बेखौ मिथिनो मोननाय जादों दि बे जाथाया बै समाव जादोंमोन जेब्ला रौनिया हान्जानि जवानफोरखौ रोगाग्रा गंसे गारिया हाजोआरि लामानिफ्राय हाखराव गोग्लैदोंमोन। बे जाब्रबथायाव थैनाय जवानफोरानो जाबाय हाबिलदार नखाल सिंह, नायक मुकेश कुमार आरो ग्रेनेडियार आशीष।
बे गासैबो रौनिया हान्जानि जवानफोरा भारत रौनिया हान्जानि सानजा कामाननि बाहागो। इटानगरनि सासे गोजौ थाखो पुलिस मावख'गिरिया खौरां बिजोंनो बे जाथायनि बागै मिथिहोदों दि मंगलबार खालि गोजौ सुबुनसिरि जिल्लायाव गंसे रौनियानि ट्राकआ हाखराव गोग्लैलांदोंमोन। 3 रौनियाफोरा जायगायावनो जिउ गोमायो। 4 गुबुन रौनिया हान्जानि जवानफोरखौबो जोखोम जानाय नुनो मोन्दोंमोन। बिसोरखौ रैखा खालामनाय जादोंमोन आरो जायगानि देहा फाहामसालियाव दैथायहरनाय जादोंमोन। 4 जवानफोरा दासिमबो फाहामथाय लागासिनो दं। बे समावनो रौनिया हान्जानि सानजा कामानआ बे जाथायनि सायाव दुखु फोरमायदों। सानजा कामानआ ससियेल मिडियायाव लिरदों दि लेफ्टिनेन्ट जेनेरेल आर.सि. तिवारीजों लोगोसे 3 जवानफोरनि रुंसारि जानायाव गोथौवै दुखु मोनदों। भारतारि रौनिया हान्जा मुंख्लं जानाय रौनियाफोरनि दुखु मोननाय नखरफोरनि खाथियाव। 4थियाव उदालगुरि जिल्ला आरो सस्त्र बिजिरगिरिनि मोनसे बिजिरसालिया मंगलबाराव सासे दायनिगिरिखौ बुथारनायनि थाखाय जिउ जोबजासिम जोबथेसालिनि साजा फोसावदों। बे जाथाया 20 सेप्तेम्बर 2008 मायथाइयाव कलाइगावआव जादोंमोन। जाथायनि बायदिब्ला बे गामिनिनो सासे सुबुं सिन्थुमनि देखा 22 खौ फुंनि 11:30 रिंगासोआव उन्दुबाय थानाय समाव गाग्लोबदोंमोन आरो गोदोना आरो आखायाव बुनानै बुथारदोंमोन। जाथायजों सोमोन्दो थानाय लाइजामनि गेजेरजों होनाय FIRनि सायाव बिथा खालामनानै कलाइगाव पुलिस थानायाव भारतारि साजा आयेननि धारा 448/302 नि सिङाव केस नम्बर 101/8 रेजिस्टार खालामनायनि उनाव पुलिसआ दायनिगिरिखौ खादोंमोन। उनाव बे केसखौ उदालगुरि जिल्ला आरो सस्त्र बिजिरगिरिनि बिजिरसालियाव 42/19 आव खोनासंनाय जादोंमोन। हियारिंनि जोबनायाव बिजिरसालिया दिनै सिन्थुमनि देखाखौ दायनिगिरि खालामो आरो बिथांखौ जिउ जोबजासिम जोबथेसालिनि साजा होयो आरो 20,000 रां जुरिमाना फोनांदों। बाथियाव आसामजों लोगोसे मोन 9 रायजोआव रायजो सभानि मोन 12 मासिफोरनि बिसायख'थियाव सा 11 बिजाथिफोरा हेंथा गैयाजासे देरहादों। बिसायख'थि आय'गआ मंगलबाराव फोसावना होदों दि बारग' मन्त्रि उपेन्द्र कुशवाहा, गागि कंग्रेस दैदेनगिरि अभिषेक मनु सिंघवी, मिरु मन्त्रि रबनीत सिंह बिट्टू आरो जर्ज कुरियनखौ रायजो सभानि थाखाय हेंथा गैयाजासे सायख'नाय जादों। बेखौ मख'नो हायोदि 3 सेप्तेम्बर खालि आसाम बिहाराव 2 मासि, हारियानायाव 1, मध्य प्रदेशआव 1, महाराष्ट्रआव 2, राजस्थान, त्रिपुरा, तेलेंगाना आरो उरिष्यानि मोनसेयाव रायजो सभा बिसायख'थिनि खालारखौ फोसावनाय जादोंमोन। मुं थिसनफिननायनि जोबथा खालारा 26 आगस्तसिममोन। बेफोरनि गेजेराव गोबां मासिफोरा ल'कसभा बिसायख'थिनि उनाव लांदां जानानै थादोंमोन। बेबायदियैनो मोन 9 रायजोआव मोन 11 मासिफोरा हेंथा गैयै बिजाथि देरहादों होनना रोखा खालामनाय जादों। दा 3 सेप्तेम्बर खालि 1 मासिनि थाखायल' बिसायख'थि जासिगोन। बिसायख'थिनि आय'गआ मंगलबाराव हेंथा गैयाजासे सायख'जानाय सुबुंफोरनि मुंफोरखौ फोसावदोंमोन। बेबायदियैनो हारियानायाव BJPनि किरण चौधुरी, ओडिशायाव ममता महन्त, बिहाराव ममन कुमार मिश्रा। बिनि सिगाङाव समबाराव 4 बिजाथिफोरखौ हेंथा गैयाजासे सायख'जानाय फोसावनाय जादोंमोन। बिसोरनि गेजेराव महाराष्ट्रआव BJPनि देवर्षिल पाटिल, NCPनि नितिन पाटिल, आसामनि रामेश्वर तेली आरो विष्णुरंजन दासमोन। त्रिपुरायाव मोनसेल' मासिनि थाखाय 3 सेप्तेम्बर खालि बिसायख'थि जागोन। बे बिसायख'थिया BJP आफादगिरि राजीव भट्टाचार्य आरो CPI-M नि बारग' MLA सुदन दासनि गेजेराव जागोन। एसेनोसै दिनैनि हादरनि रादाबाव। अन्नानै हादरनि रादाब चेनेलखौ साबस्क्राइब आरो नटिफिकेशन बेलखौ अन खालामनानै ला हादरनि रादाबनिफ्राय नटिफिकेशनखौ मोननो थाखाय।